भित्तिहीन कुनु प्रमाण गैया जोङो बिसोर हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामदों होनदों बेखौबो चेक खालामबाय बेबो नङा बे मेकिं स्टाफखौ बदनाम खालामनानै बोरै बे चान्सखौ मोनो गन्डगल खालामनो बे ओरैनो मेकिंसो कुनु प्रमाण गैया बाहाय मैया जानाखि जोङो पसेसन हमदोंमोन बेखौ जोङो सिकिउरिटि बनाव हगारफिनदों बिसिनि लिडार फेमिलिफोरनिफ्राय सिकिउरिटि लानानै जे जोङो हाग्रायाव थालिया जोङो बाहेरायाव ओंखारबोसिगोन बेबादि जों माबाखौ लानानै सहि उइटनेस गासिबो लाजोबनानै जों बिसोरखौ माने जिम्मायाव हगार हरनाय जादोंमोन चेप्टार क्लज बे जोब्बाय फैनो नांला बिसोरो बेबादि बे असिलायै बे घटनाखौ लानानै बिसोरो दिनै माने फुंनि 9टा साराय 9टानि गेजेराव बेबादि घटनाखौ खालामफैबाय मा मा खहा जागोन नोंथांमोननि मावख'नि खहाथ' गासिबो खहाखौनो खालामजोब्बाय गारि डिपार्टमेन्टेल गारि गंथाम सावबाय बिसोरो आरो स्टाफफोरनि कार दंमोन बेखौ सावबाय स्टाफफोरनि बाइक दंमोन सावबाय फाइल पत्र गासिबो फार्निचार डेमेज खालामबाय नोंथांमोननि बाहायग्रा जिखिनि आगजु माबा सिलाइ कम्पिउटार नस्थ' खालामबाय सिलाइबो बिसोरो माने गंब्रै सावबाय आरो गंसेयाथ' मिसिं जानानै दं इमिउनेसन्स माखासे मिसिं जानानै दं मा आयेन लागोन नोंथांमोना बिनि सायाव जोङो बिनि थाखाय दा 39 बेटेलियन्स लाबोगासिनो दं बाहाय थासिगोन ओमफ्राय एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जोङो सहाय लागासिनो दं जोङो जायफोरनाखि कालप्रिट्सफ्रा दिनैनि घटनाखौ गथायबाय जोङो बेखौ राहा लागोन बिनि सायावथ' केस होनायनि बाथ्रायानो गैला गासिबो मिथिजोबखाजोब्बाय एडमिनिस्ट्रेसना गासिबो गावसोरनो स्पटआवनो मिथिजोब्बाय थेवबो जोङो फर्मेलिटिसखौ अबजार्भ खालामनानै जों होगोन मानि थाखाय खालामदों होनना सानो नोंथांमोना जुदि मैयानि जाथायजों लोब्बा गैयामोन दिनैनि बे सोरनिबा थुनजुलायनायाव इन्टेनसनेलि बिस्रा सिं सिं माबा मोनसे दंखायो बिनि थाखाय बे घटनाया दिनै जानो मोनदों